हेलो खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गोदान भिडिअआव बरायबाय आङो बे हमस्टेयाव हरबा थादों दिनै चेक आउट खालामबाय बिनिफ्राय आं दा पात्यायाव थांसिगोन नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय बेंककनिफ्राय मारैहाय पात्यायाव थाङो नोंथांमोननो आं खिन्थालांबाय थागोन ओरैबायदि गोलोमबाय रुम सिङाव एसियाव थादोंमोन ना साडेनलि माने एसि रुमनिफ्राय ओंखारबायना ओरैबायदि गोलोमबाय ओंखामबो उखैबाय एसे ओंखाम जागोनसै ओंखामथ' मोनजाया माबा माबि जालाबायगोनसै बेनिफ्राय बास स्टेशनाव थांनोसै What is there for eating? Menu? Oh, okay. One rice and soup. Okay, soup and rice. Onkama nai beselo. Rice soup. More spoon? Spoon. Oh, okay. Thank you. नैबे बानलु गोरान पाउडारखौ बिदोंमोन आङो सिनिबो बाव जोंना संख्रि होयोबा नै बिसिना सिनिसो आइसबो होदों नै बे आइसआव दै लुनानै आराम गुसु गुसु लोंनो हाबाय बेयो दाउ बेदरसो दाउ बेदर अमा बेदर पुरा मिक्स बेयो मा बिलाइथाय जानोसै ओरैबायदि गोलोमदै गखाबाय मानो होनबा रुम सिङाव आराम एसियाव थाबाय थादोंमोन ना बाहेरायाव फैनानै ओरैबायदि गरम मोनबाय ना ओरैबायदि गोलोमबाय जाखांबाय गोलोमफ्रुजोबबाय आलौदोंबो आरो गरमबो How much? 55 baht. Okay. जानाया 55 baht लादों आङो दा ग्रेब बुक खालामबाय आङो बास स्टेशनाव थांसिगोन पात्यायाव थांनाय बासखौ इस्टार्न बास टार्मिनाल बेंकक इकामाइनिफ्राय मोनो आङो दा थांसिगोन नै ग्रेबा फैगासिनो 661 yeah. सफैबाय इस्टार्न बास टार्मिनाल बेंकक इकामाइ पात्या 14 means AC bus okay one ticket please टाइमिंफोरखौ नै बाहाय लिरनानै दोनखाजोबो टिकेटनि दामा लादों 119 baht बासआ बे नाम्बार 1 आव दं जाहैदों पात्या Okay, seat number 20. Okay, seat number 20. Basa खारबाय बांद्राय गोबाव नेनाङासै just like 5 minutes नेनांदों बासावनो टयलेटबो दंबावो Welcome to Pattya. Pattyaयाव सफैबाय मेन सिटिसिम 2 आवार्सआवनो सफैदोंमोन नाथाय सिटि सिङाव हाबनायाव एसे टाइम लादों ट्राफिक दंमोन नालाय हाइवेआ जोबोद मोजां बेंककनिफ्राय पात्यासिम
हटेलखौ बुक खालामबाय पाटायायाव ग्रेब एबा सोलिया अफलाइनसो बुक खालामनांगौ माने टु हुइलारा सोलिया आंना हस्टेला बेनो हस्टेलाव सफैबाय yes 200 baht नै आंना हस्टेला बेनो नायदो डाबल डेकार वाशरूमा ओरैजाय नोंथांमोननो एबार एसे देखायनोसै आंनि हस्टेलखौ रिसेपसना बे बिराद गिदिर बिल्डिं मा जिनिस थायो बियो आरो बाहाय नै फिसा सुइमिं पुल दं फट'आव जि मोजां नुखायो बे सुइमिं पुलखौ 200 बाहात लादों हरसेनि थाखाय एसे बीचआव टाइम पास खालामनो फैबाय आंनि हस्टेल खाथियावनो नांजाबनायानो होनजायो जास्ट लाइक 1 minute walking ओंखाम उखैबायमोन ना 7-11आव फैबाय आं पुरा अल ओभार थाइलेण्ड 7-11 सुपार मार्केट दङ जुदि स्ट्रीट फुड जानो हायाबा माने बे 7-11 सुपार मार्केटाव फैनानै माने जानाय लोंनाय बायनानै जानो हायो बाहाय दाम खमनि मोनो गासिखौबो मोनजोबो बाहाय जानाय लोंनाय बेनिफ्राय माखासे माने एसेन्शियेल थिंग्सफोरखौ मोनजोबो बाहाय जानाय लोंनाय चिप्स पेकेट केक बायदिसिना बार्गार टार्गार मोनजोबो गस्ला गैलाना पुरा नै कालार ओंखारजोब्बाय एसे गस्ला बायनो फैबाय आं मार्केटाव Do you have double XL size? No plain? Plain? Do you have plain like this? No plain. Not have. No plain. Not have before. बेखौ लानोसै नै Okay, this one pack one. लाबाय गस्ला टि-शार्टखौ गांसेल' लाबाय आङो जेब्ला कम्बोडियाव थांगोन अब्ला आङो बायबावसिगोन बेखौ गारनांसिगोन बिराद गोजाम जाबाय आंना बेगानो फिसा मोनसेल' नालाय माने बांद्राय गस्लाफोर लाजाया गांनैल' दं गांनैयानो सोलियो एसे गानबावनोसैलाय बेनिफ्राय आरो कम्बोडियाव गोदान बायहैनोसैलाय अब्ला आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै आङो नाजागोन नोंथांमोननो पाटायानि गुबुन गुबुन जायगाफोरखौ नाथाय सानसे फुरा दिनल' दंना बांद्राय हानाय नङा अब्लाबो आं नाजागोन मोजां मोजां जायगाफोरखौ आसा खालामबाय नोंथांमोनहा एन्जय खालामबाय होननानै आङो भिडिअखौ बाहायनो फोजोबबाय आरो नोंथांमोनखौ फैगोन गोदान भिडिअआव लोगो मोनबावसिगोन जय बर' हारिनि